खुलुमबाय टेक्निकल बड' निउसआव आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ महाराष्ट्रनि नैबे मुम्बाइआव खुंजानाय गा 11थि नेशनेल चकबल चेम्पियनशिप बादायलायनायाव आसामनि साब जुनियर आरो जुनियर हानजाया देरहासार। बर'नि आजौ आजैनि सोमोन्दो गोनां राभा हारिया गोदान रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव सापर्ट खालामदों। आसामनि कार्बि स्टुडेन्टस इउनियनआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थानाय बर'फोरनि एसटि हिल्स मोनथाय होनो नागिरनायखौ हेंथा होदों। धेमाजि जिल्लायाव सानथामनि हाबाफारिजों धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंनो हाबाफारि थाम-थिम खालामदों। अन्नाय बर' सावथुनखौ जलि मेक्स बङाइगाव आरो अम्बिका साइनप्लेक्स दुधनৈ सावथुन नब्लांफोराव 23 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम दिन्थिनाय जासिगोन। BTADनि गिबि हाथरखि न' प्लेनेटेरियामखौ 2019 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव बेखेवसिगोन। बलिउडनि सुपारस्टार सलमान खानआ मैया डिब्रुगड़ एयारपर्टआव मोनफैयो आरो आसाम अरुणाचलनि सिमायाव थानाय मेचुका महोत्सवखौ बेखेवफैबाय। आसामनि BJP राजखान्थि हान्जाया जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि बिजाथि बिलाइ एबा इस्ताहारखौ बेखेवबाय। कामाख्या थानसालियाव मुंदांखा फालांगिरि मुकेश आम्बानीआ बिबार बावफैदों। 2019 मायथाइनि मार्च दाननि गेजेराव हादोरनि खावसे अनजिमानि एटिएमफोरा बन्द जासिगोन। मिरु एबसुनि रोंगौथि सायख' आनजादाव UN एकाडेमि नावकाटा बाक्सानिफ्राय थाखो 9 नि फरायसा कमल बर'आ 3थि मासि आवग्रिनो हादों। बावैसो जालांनाय APSC आनजादाव सा 9 जाफुंसार बिनायसाफोरनि गेजेराव कृतिका बसुमतारिया जाफुंसार जानो हानानै जायगानि गोग्गानाय लाबोनो हादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। महाराष्ट्रनि नैबे मुम्बाइआव खुंफुंनाय गा 11थि नेशनेल चकबल चेम्पियनशिप बादायलायनायाव आसामनि साब जुनियर आरो जुनियर हानजाया देरहासार जानो हादों। महाराष्ट्र चकबल गौथुमनि बानजायनायाव थांनाय 16 निफ्राय 18 नभेम्बरसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों महाराष्ट्र रायजोनि नेभि मुम्बाइ क'अपारेशन स्कुल आर्लियाव खुंफुंनाय खुंगा 11थि माहारियारि चकबल चेम्पियनशिप बादायलायनायाव आसामनि साब जुनियर आरो जुनियर हौवासा आरो हिन्जावसाफोरा देरहानो हादों होननानै सुलुङाव मोनथिनो मोनो। सुलुङाव मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारियावनो बाहागो लायो दुलाराय आसाम चकबल गौथुमनि गाहाय नेहाथारि अश'क गयारी आरो मुम्बाइ बड' ससाइटिनि आफादगिरि बीरेन्द्रनाथ रामसियारिया। আমার বোম্বাই বড় সোসাইটির সন্মানীয় আমার সভাপতি স্যার আছে তেখেতে খুব আমাক সহায় কৰিলে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক আহি পেলাই এনকাৰেজ কৰিলে আৰু ল'ৰা ছোৱালী বেছিকৈ নিজৰ মানুহ দেখি পেলাই খুব মানে এনকাৰেজ হৈ গ'ল আৰু টিমত এনেকুৱা এটা জোচ হৈ গ'ল য'ত আমি 17 মানে ষ্টেটৰ লগত পাৰ্টিচিপেট কৰি পেলাই আজি আমি ছেকেণ্ড প্লেচ আৰু থাৰ্ড প্লেচ লৈ আহিবলৈ সক্ষম হৈছোঁ। গুৱাহাটীত নেশ্যনেল গেমছটো আহি আছে চ' ইয়াৰ কাৰণে প্ৰিপাৰেশ্যন আপোনালোকে অলৰেডি কৰি আছে আমি খুব সুন্দৰকৈ আৰু ইয়াত আমাৰ গেমৰ লগতে আমি টেক অফ লৈ ইনভিটেশ্যন কৰিছোঁ যে ইয়াত আহিব ইয়াত 24 ষ্টেটে অলৰেডি গ্ৰহণ কৰিব আৰু যেহেতু আমাৰ মিনিষ্ট্ৰীত অলৰেডি কামটো কৰি আছে অলৰেডি মিনিষ্ট্ৰী আমাক এপ্ৰুভেল কৰিব চকবলটো নৱেম্বৰ লাষ্ট নহ'লে ডিচেম্বৰ ফাৰ্ষ্ট উইকত অলৰেডি আমাৰ কনফাৰ্ম হৈছে। এইটো হোৱাৰ পিছতো আমি ভাবিছোঁ অসমৰ এটা হিষ্টৰিকেল হ'ব যে धेमाजि जिल्लायाव सानथामनि हाबाफारिजों सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय खुंफुंनो हाबाफारि थाम-थिम खालामनाय जादों। सामलायगिरि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादआ दैमालु बड' ME आरो हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव भगवान सिला फोथाराव खालार 21, 22 आरो 23 दिसेम्बर 2018 अक्ट'खालि मेहेरगोनां खुंफुंनो थाम-थिम खालामनाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिना मोनो। कार्बि स्टुडेन्टस आरो गुबुन हाजोआरि जनजाति सुबुंफोरा बर'फोरखौ एसटि हिल्स गनायथि होनायखौ लुबैया होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों। बे असिलायैनो कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव कार्बि स्टुडेन्टस एस'सिएशनआ डिफुनि डिपुटि कमिशनारनो मेम'रेन्डाम गथायो। So our genuine demand is that by any means the competent authority cannot give SCH status to the people, to the Bodo people who are living in Karbi Anglong because categorically it was mentioned in Scheduled Tribe Order 1950 that Bodos are the Scheduled Tribe Plain and we Karbi, Dimasa, Rengma and other tribal hills tribals are categorically it was mentioned in the Scheduled Tribe Hills in Scheduled Tribe Order 1950. Therefore, we wanted to appeal once again
that the government, while they wanted to solve the problem of one particular tribe, they should not try to complicate it to another tribe. If the BJP wanted to develop the people of Karbi Anglong, then why don't they create autonomous state? Because they said themselves that sabka saath sabka vikas. Then creating autonomous state means the whole communities who are living in Karbi Anglong and Dima Hasao will benefit from that. So our genuine demand is that if you continue going on like this, dividing the people who are living in Karbi Anglong, then that means your party, the BJP party, is waging communal tension in Karbi Anglong. Thank you. क'क्राझार तितागुरियाव लुफुंजाबाय थानाय बिटिआरडिनि मोनसेल' हाथरखि न'खौ फैगौ 19 फेब्रुवारि 2019 खालाराव बेखेवनाय जासिगोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ बे हाथरखि न'खौ बेखेवगोन। सानसेनि हाबाफारि लानानै बलिउड स्टार सलमान खानआ आसाम अरुणाचलनि मेचुका महोत्सवखौ मैया बेखेवलांबाय। सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय बादिब्ला खान बिथांखौ इउनियन मिनिस्टार अफ स्टेट फर होम एफेयर्स बिथां किरेन रिजिजुआ रायदावो होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। सलमान खान समर्थन देने का फैसला किया, कुछ कैश पैसा 22 लाख उन्होंने एडवांस में ऑलरेडी अपनी तरफ से दे चुका। बर'नि आजौ आजैनि सोमोन्दो गोनां राभा सुबुंफोरा गोदान रायजो बड'लेण्ड सोरजिनायाव सापर्ट खालामदों होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोनदों। बे थांखियैनो भारतनि संबिजिरनि आर्टिकल 2 आरो 3 नि बायदियै बड'लेण्ड सोरजिनायनि फारसे सापर्ट खालामनानै राभा कमिउनिटिआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसोखां बिलाइ गथायो होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों। बयजोंबो अनसायजानाय अन्नाय बर' सावथुनखौ जलि मेक्स बङाइगाव आरो अम्बिका साइनप्लेक्स दिदनै सावथुन नब्लांफोराव 23 नभेम्बरनिफ्राय 29 नभेम्बरसिम दिन्थिनाय जासिगोन होननानै अन्नाय फिल्मनि प्रडिउसार रिया ब्रह्मआ सुलुङाव फोरमायदों। खुलुमबाय, आं रिया ब्रह्म, आरबि फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार। आं दिनै जोबोद गोसो खुसियै नोंथांमोननो गोजोनथाव खौरां फोरमायनो सानदोंदि आंनि प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानाय बर' सावथुन अन्नायखौ फैगौ 23 नभेम्बर 2018 खालाराव सिनेमा थियेटारावहाय दिन्थिनाय जासिगोन। बेनिखायनो आं बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरैयै खावलायो जोंनि सावथुनखौ थियेटाराव नायफैनो आरो जोंनि बर' सावथुनखौ जौगाहोनायाव हेफाजाब होफैनो गुरैयै खावलायनाय जाबाय। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन 2016 नि आनजादनि फिथाइखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 16 नभेम्बर खालि फोसावनाय लोगो लोगो बर' हारियाव आगानसे स्रां मिनिनाय लाबोनो हादों मेलेम गोबौ सा 9 बर'फोरा उथ्रिनो हानानै। बे सा 9 उथ्रिनो हानायफोरनि गेजेराव कृतिका बसुमतारियाबो सासे। যেতিয়া মই গ্ৰেজুৱেশ্যন কৰাৰ পিছত এম এ কৰিলোঁ, এম এ কৰাৰ পিছত মানে 2016ত মই এম এটো পাছ কৰিলোঁ। তাৰপিছত মানে মোৰ এটাই এম আছিলে যে মই চিভিল ছাৰ্ভেণ্ট হ'ম বুলি। প্ৰফেচাৰবিলাকৰ পৰা অলপ ছাজেশ্যন ল'লোঁ যে ছাৰ কি কৰিম, কি কৰিলে ভাল হ'ব। তেনেকুৱা ছাৰেতো ক'লে যে তুমি যদি চিভিল ছাৰ্ভেণ্ট হ'ব বিচাৰিছা তেতিয়াহ'লে তুমি যোৱা, তাতে তোমাৰ মনটো যদি তাতে আছে তুমি পূৰা ডেডিকেশ্যন তাতে দিয়া। চ' মই তেনেকৈ ডেডিকেশ্যনটো দিলোঁ। মানে আই ৱাজ ফুল ডিটাৰমাইণ্ড ডেট আই ৱান্ট টু বি এন এছ চ' সেইকাৰণে মই যেনেকৈ কষ্ট কৰি মই মোৰ নিজৰ ছোৱালীক তেনেকৈ পঢ়াইছোঁ, তেনেকৈ যাতে মানে সমাজৰ মানুহবিলাকে মোৰ নিচিনাই কষ্ট কৰি ছোৱালী বা ল'ৰাৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে আগুৱাই লৈ যায়, সেইটোৱে মই উপদেশ দিম। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय बाथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद 2018 आव सुक्लाय सेरफां दखोरा एबसुनि बेन्दोङाव थानाय UN एकाडेमि नावकाटा बाक्सानिफ्राय थाखो 9 नि फरायसा कमल बर'आ 80.5% आव थामथि मासि आवग्रिनो हादों होननानै सुलुङाव मोनथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे आनजादाव थाखो 9 निफ्राय गासै सा 6,663 आरो 10 थाखोनिफ्राय गासै सा 4,548 फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। जोबोर गोजोननाय मोनदों सार, जिहेतु सेन्ट्रेल एबसुनि बे मोनसे टेलेन्ट सार्च आरो बेयाव गावनि हार्डवर्क खालामनायनि एबा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेबायदि मोजां फिथाइखौ मोननो हादों होननानै आं गोजोननाय मोनो सार। कन्फेडारेशन अफ एटीएम इंडस्ट्री गुसुङै केटमिया फोरमायनाय बादिब्ला भारत हादराव 2019 मायथाइनि मार्च दानसिम गासै एटीएमनि गासै 50% एटीएमफोरा बन्द जासिगोन होननानै सुलुङाव मोनथिनो मोननाय जादों।